Tuh guys, जोंहा दिनै गसा लागोन आइ आरो साखि सावनो नागिरदों ओरैजाय लाबोबाय औवानि माबा बिजौ आरो बेयाव दङ बुटफोर दा गायनो फैबाथाय गायनो फैग्राफोरखौ जाहोनो guysमोन नोंथां दिनैनि भिडिअ फिन बरायबाय जोङो दंफैयो दायो फोथाराव जोंहा माइ गायगोन दिनै गसा लागोन थ' आइया ओरै साखि सावगासिनो ओरै आदामोन खोथिया रानगासिनो अखा दोमैलु बिराद खोमसि दिनैनि भिडिअ एसेबां मोजां दंफैयो नङा खोमा केमेरा दुब्लिकेटखारनो थ' गाइसमोन नायलांबाय थादो जोंहा दिनै माइ गायनायखौ गसा लानायखौ थ' देखाय मोखांखौ देखायदो Bosa. Pwede dumpot piti. Ang ganda na. Nah, esok nanti kaji arah mana? Hei boga, doku. Hus. Mai naranilai kuma goथाव आगै नोंनि महरालाय अन्थाव बाथाव उखुमुदानिलाय खुमब्रा गुफुर आदा हिन्जावखौ नागिर गुफुर थैनानै थांब्लाबो बावनो हाया सना बे जोनोमाव नोंजों नङाबोला संसार जाया
जाथारला महर मोखांजों खेला नङा आगै अखा मोफ्लामनाया दान्दिसेल' दै जब जब गांजेमादा गायनाय फुनायानो जोंनि हाबा गोसोनि साननायखौ गोसोआव दोनबोला फस्थायनांगोन आं बादि हौवाखौ नेवसिबोला हांमा हांसानि बे संसारा गा इसोराव नाब्ला गोसोनि साननायफ्रा जाफुंजोबा दुबुलि बारियाव अख्रांनाय दावनाय दाव माइ गायनाय दुबुलि बारियाव अख्रांनाय दावनाय दाव माइ गायनाय मा नुदों आगै मा सानदों अ मा नुदों आगै मा सानदों ना आंखौसो गोसोखांदों ना आंखौसो गोसोखांदों दुबुलि बारियाव मेगन मेख्रेब मेख्रेब हालेवनाय दुबुलि बारियाव मेगन मेख्रेब मेख्रेब हालेवनाय मा जादों आदा मा सानदों मा जादों आदा मा सानदों ना आंखौसो गोसोखांदों ना आंखौसो गोसोखांदों हो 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 साहा लोंनो फैबाय दे नायदो सनालि सनिया अनसुम हाय गाइस लावगि अनसुम खामानि थिजायो होननानै बोरै थाबोदों साहा लोंनो सम जाबाय दा मा लाबोदों जानो बाजै लावदांगि आनै बाबलु साबलु दुम्पा पिटि ओरै बाजै मोनफैदों नमस्कार मोर नाम कालद्रास होनलायानि नमस्कार होन मोर नाम कालद्रास होनब्रा नमस्कार मोर नाम जोहानि आनै कालद्रास आरो वाव पिठानसे जब खलद्रास इथो माइब्रा होय माइब्रा माइब्रा हमनाय लाबोदो आइया हमदो मालाय फुङावनो सिखारनानै आरो इयाव मा दं बेयाव जोगोनार ओइ बिलाइ हर बिलाइ नारेंखल हो एसे एसे जागोन दे जाबाय थफि गारलायलायनानै माबा एसेसोल' आयु लांगाबसो खाबाय थाब थाब लाबो आसुग्रा sial lah pura-pura dah जोगोनार सवाबिन juga bilang अच्छा बोरा बोरा मुर्गी deh sulai jalai Bola nunga maibra ho माइब्रा माथो दहाय मै साफा साफा बेलाय ना आंथ' ओंखारखाला खोबाय मालाय आबै देनायाव थाथे दे मालाय एसे दे मालाय रब्रा मोजां नुरो सना मानसि नायनि नायनि नायनि
मोजांसो मोनदों दे नाफोर ना जोंहा माइ गायनानै नै स्प्राइट लाबोना होबाय स्प्राइट लोंसै देखायदो ओरै खावसेनिया जाबाय गायनाया आरो सिगाङाव न' खाथियाव दङ एसे गोसोम नुदों आरो न' खाथियाव दङ न' खाथियाव गायनोसै गेरेमसाखौ बुद्रुनायनि दायित्व बिसिना सोना फै फिसौखौनो नायलाय Padasku. Habru pun tahu juga. Gimana? Ambil situ gimana? Hoa cái đàn phụ thủy đen hình dấu như tan tạp Guys, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय माइ गायनायनि सेकेन्ड पार्ट फैबावगोन मानो होनोबा बेयाव मोनसेयावनो होजोबनो हाला बे मोनसेयावनो हाब्रु गेलेनाय माने होजोबबा एकदम 30 मिनिट जालांखागोन ओंखायनो आं सेकेन्ड पार्ट होबावसिगोन हाब्रु गेलेनायफोरखौ नों दिनैनि भिडिअ'खौ नायजोबनायनि थेंक इउ सो माच गाइस आरो आसा खालामो सेकेन्ड पार्टखौबो नायगोनखौ बिराद इन्टारेस्टिं जागोन स' बाय बाय